जों जोबोद गोजोननाय मोनदों दिनै तामुलपुर बायदि जायगायाव उदांस्रिनि 75 बोसोराव रावबो प्रधान मन्त्रि रावबो नखर मन्त्रि फैयाखैमोन आरो दिनै फार्स्ट टाइम प्रधान मन्त्रिया फैनानै बेवहाय भाषण होलांबाय आरो प्रधान मन्त्रि फैनायनि उनाव जोङो सिउर जानो हायो कि जोंनि ओनसोलाबो जौगासिगोन जोंनि ओनसोलावबो गोबां जौगानायनि खामानिया जासिगोन आरो बिनिखायनो जोङो प्रधान मन्त्रि बिथांखौ लाबोदों आरो नैबे बिसायख'थियाव UPPL आरो BJPनि सरकार जागोन आसामाव आरो लोगो लोगो जोंनि ओनसोलनि जोंनि माहारिनि गोबाव समनिफ्राय हास्थायबाय थानाय राव थुनलाइ हारिमु जौगानाय हा हुनि रैखाथि गासैबो खामानिया गोख्रोङै जाफुंगोन आं बेखौ फोथायो दा बेनिखायनो नैबे इलेक्शननि बोथोरखाय आं बयखौबो खावलायो जे नैबे इलेक्शनाव बयबो जाहाथे खौसे जानानै UPPLनि बिजाथिफोरनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होयो आं बेखौ खावलायो आरो थांनाय 17 बोसोरनि सोबख'नाय थगायनाय नासयनाय कुनु मोनसे भिजन आरो मिशन गैयै जि सिन्ताधाराजों सोलिदोंमोन सरकारा बेखौ गोजान खालामनानै मोजां मोनसे परिबेस लाबोनो हागोन गैयानो आं क'क्राझारावसो दङ बिथाङा नुहुरखानानै इलेक्शनखौ जेनगोन मा साहसाव गेलेनो हाग्रामा महिलारि बिथाङा नारसोबनानै होदोंमोन थाखा फैसा एसे खरसा खालामथों होननानै बिथाङा जाखांफुनाय बिजनेसमेन आरो बिथाङा बुजियो बिथाङा नुहुरखाबाय जेनगोन दा नंखायनो बिथाङाबो हारिनि सार्थ ओनसोलनि सार्थआव बिथाङा BJPजों गोरोबहैदों बेखौ आंहा जेबो बुंनांगौ गैया UPPL आव फैबाबो आंहा बुंनांगौ गैयामोन दा नंखायनो दिनै बिथाङा BJPआव थांदों जेराव थाङो बिथांनि खोथा नाथाय BPFआ जे बेवहाय राजखान्थिया गोरोन्थि जादों बेनो फोरमान आरो बेबायदि गोबां मानसिया लाइन हमनानै दङ गाबोन समफोर BPFनिफ्राय बारबोजोबगोन थेंक इउ जों गासै तामुलपुर ओनसोलनि रायजो राजानि थाखाय जोबोद मोजां जे बेयाव सासे भारतनि प्रधान मन्त्रिया आगान होफैदों भारत स्वाधीनता जानायनि उनाव खुनु प्रधान मन्त्रि जोंनि बेवहाय फैयाखैमोन आरो दिनै बे बिसायख'थिखौ फोसावदिंनायनि नामाव बिथाङा खुनु अजद गैयाजासे दिनै बेवहाय फैदों गतिके फैबाय थानाय समाव जोंनि प्रधान मन्त्रिया जिहेतु बेफोरबायदि गोग्लैसोनाय बा उन जानानै थानाय जायगाफ्रावबो सफैदों जेला जोंनि बागै जों उनावहाय बिथांजों रायलायोब्ला गोरलैयैनो बिथाङा गोसोखांनो हागोन आरो जोंनि जेंनाफोरखौ सुफुंनायावबो बिथाङा थाबैनो सिद्धान्त लानो हागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो बा खुब मोजां जागोन आरो दिनैनि जिथु बेवहाय मोनसे मास गेदारिं जाबाय प्राइम मिनिस्टार फैनायाव बेवहायनो मोनसे रोखा जाबाय दिनै बेनि मोनथाम समस्थियाबो UPPLआ देरहासारगोन आरो बे दिनै रोखा जाबाय नङा मानसिफ्रा जेखि बुङा आसलते BPFआ दिनै BTC ओनसोलाव रावनिबो समर्थन मोनाखै रावबो रायजो राजाया BPFखौ माने मोजां मोनला आरो आसा खालामला आरो रंजा खुंगुरा बिजाथि जाखांनायनि उनाव बेवहाय रंजा खुंगुरनि थाखाय मिटिं एरेन्ज खालामग्रा मानसियानो गैया जादों आरो बेयावनो बिथाङा फ्रास्ट्रेसन जादों आरो रावबो रायजोआ ओंखाराखै हाग्रामा बिथां फैदोंमोन 200-300 जनल' मानसि ओंखारदों हेलिकप्टार नायनो फैनाय बेफोरखौ नुनानैसो बिथाङा जेबो लाबानो गैला जेराव रायजोआनो मोजां मोनलाब्ला आं बेवहाय माने बिजाथि जानानै मा लाब जानो होननानै बिथाङा BJPआव जइन खालामदों आसलते बेनो फोरमान जे दिनैनि दिनाव BPFखौ रावबो मोजां मोनला बिसेस करि हाग्रामा महिलारि बिथांमोनखौ रावबो आरो फोथायला थेंक इउ I feel proud आं गोग्गाबाय मोजां मोनबाय रायजोफोरा मोजां मोनदों आरो बिथां फैनायाव जोंनि पलिटिकेल सिचुएसन जे बे एसे सोलायजागोन सिगां जि साफा सानै दोङोमोन जोंनो भट होयै बायदिया दा गासैबो जोंनो भट होगोन आं बेबायदिनो बिसास खालामो फोथायो आं आह्वान खालामखाबाय गासैबो फैनानै जोंनि जिथु सिन जोंनि जिथु सावगारि बे सावगारियाव थुथो आं ओरैबायदि बुजायदो जे सावगारि जोंनि ट्रेक्टराव थुयोब्ला बेखौ BJP AJP GSPआबो मोनगोन ओरै मिस खालामनो नाङा आरो बेनो इम्पर्टेन्ट नोंथांमोना मात्र ट्रेक्टरल' थु होननानै आं आसा खालामो 100% गासैबो जि बुंदो बेखौनो मानिदो आरो स्पन्टेनियास स्वतःस्फूर्तभाबै गासैबो ओंखारबोदो मिटिंफोराव नुदो बेनो बिखेख करे रंजा खुंगुर बसुमतारी बिथाङा दिनै UPPL BJPआव जइन जाबाय आरो बिथांखौ लाना मोनसे सरसा खालामबाय थादों जे UPPLआ बेखौ माने किडनेप खालामदों होननानै दा बेनि सायाव मा बुंनो ना बिसोर जोंनि महाजोतनि अंशिदार नङा महाजोता जोंहा BJPजों दोङो GSP आरो AJPजों दोङो UPPLआ दा बेखौ खोनादों आङो जे BPFनि जिथु बिजाथि बे बबेबा खारखोमाना माना दोङो होनना बुंदों मानसिफोरा आं बारा रिएक्टेड जायाखै आं रिएक्सन बेयाव जेबो होआखै एकदम भेरि नर्मेलैनो आं थादो कारन जों देरहाखागोन मालायखौ बुंहैनाय बाथ्रा फैया आरो बेयाव
BTR বাসীৰ বাবে UPPLৰ চতুৰ্থটো উপহাৰ চৰকাৰ গঠনৰ মাত্ৰ 2 মাহৰ ভিতৰত নতুন মেডিকেল কলেজৰ কাম আৰম্ভ হ'ল তামুলপুৰত অন্ধকাৰৰ চাৱনি অতৰাই BTR এতিয়া হয় প্ৰগতিৰ ঠাই পৰিৱৰ্তন প্ৰগতিৰে UPPL ঘৰে ঘৰে আগন্তুক বিধানসভা নিৰ্বাচনত ট্ৰেক্টৰ চিনত ভোট দি UPPLক জয়যুক্ত কৰক ট্ৰেক্টৰ ঘৰে ঘৰে